बिष्णु बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै माने हाग्राबारियाव माने बेरायनो नागिरदों खनसे माने माबायदि मोनो हाजोनि हाग्राबारियाव आरोना। नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय। नै आवजारबारि मोनबाय बे लामाजों थांगोन आरोना। बिराद बरिया माने सिनारिया एकदम नायथावथाव माने मोजां। ओरैनो माने जास्ट दिनै बेरायदों आरोना माबायदि मोनो होननानै माने बैसागु फैबाय नालाय बिलाइ गोरलैफ्रा ओरैबायदि रोदोमबाय साफा साफा समायना जाबायना। दाउ गाबनाय बायदिसिना बिदि खोनायो आरोना बरियानो। थांगासिनो आरोना हाग्राबारियाव दिनै माने जों सानै आरो नै बेजों आंजों दिनै माबायदि माने मोनो माने बिनि माबाखौ नायनो नागिरदों माने मजाया माबायदि माने हाग्राबारियाव बेरायनायनि मजाया दिनै ट्राइ खालामनो नागिरदों आरो जेनेबा बिफां बारि सिङाव मा मैदेरबो फैयोनो माने इयाव। ओमफ्राय होमबाबो जों दिनै ओरैनो बेरायनायदों ट्राइ नायदों आरोना मा मा नुयो दाउमा दाउसा नुगोन ना मागोन नायदों आरो। दाउफोरखौलाय नुयो फिसा फिसा गाबनाय बायदिसिना बिदि दाउफ्रा गाबो नाथाय जुनारफोरखौ नुवाखै नुनायालाय। हाबलांगासिनो दायो नै बिथोरथाराव थांगोन आरोना सिंथाराव माने 1 किल'मिटारनि 2 किल'मिटार सिङाव थांगोन माने थाबायलांगोन। नै सिखा लादों बेनिफ्राय लबार लादों ओमफ्राय मा मा मोनो नै मनाबो लादों बे मा मा मोननाय जायो। थांगासिनो दायो थाबायलांगासिनो। बिलाइफ्रा माने बैसागु मोनफैनानै रोदोमजोब्बाय आरोना बरियानो। नै जिबौबो नुगोन सबबो नुगोन आरो इयावलाय। लामायावनो बायनानै गोलैबाय नै दंफाङा बिराद गाज्रि गोलैदों। खर'फ्राव नांबा मा जागौमोन। बेरायनोलाय मोजां जायगाफोरालाय बरियानो बिराद कुल आरोना थान्दा बरियानो एकदम बुंनांला। बिफां सिङाव बेरायबानो ओरैबायदि थान्दा बरिया मोनो। नेचारेल बारा बेलेग बेनिफ्राय एसियाव थानाया बेलेग फांखायाव थानाया बेलेग जायो गुबुन गुबुन जायो आरोना। ओमफ्राय एकदम बिफां सिंनि गुसु सुदेम बारा बेलेग जायो। गोसोखौ ओरैबायदि गोजोन होयो बरिया सिनारिफ्रा। नैयाव बिराद एम्बु मोनोलै नै अयथासार एम्बुनि नै फेम्फोना अरनाय दं नै। दासिम जेबोखौनो नुथ'वाखै एकदम थांगासिनो आरोना हाग्रा गेजेर गेजेर माने मा नुगोन बेखौ नायदों माने ट्राइ दिनै। आधा घन्टासो जाबाय हाग्रायाव थाबायनाय आरोना ट्राइ खालामदों। दा मोनायावबो बेरायगोन जायगाफोरखौ नायना लाखाबाय। दिनै एम्बु बुथारगोन एम्बु दा हराव नायबाय थाबाय नोंथांमोना। बेदरखौ रुदोंमोन नै एम्बु बेदरखौ रुखांबाय ओमफ्राय दा एकदम एवसनसै आरोना। दिनै फार्स्ट गिबि खेब जाबाय गोलैबायसो माथो। हालदै होथ'वाखै आरोना ओरैनो रुदोंसो फार्स्ट रुग्रोबाय। एम्बु बेदर एवखानोसै एवबाय नै बरिया बानलु सामब्राम बेनिफ्राय हाइजें मस्ला मस्लि होखाबाय आरोना बरिया। आरो एसे उनाव मोनबाथाय बरिया होखावसै ओंखामजों बरियानो। नैयाव बेसेबां बोखोलाय फाइनालि नै बेखौ दोनथ'बाय आरोना दा रानलायगोन बरिया फाइनालि बरियानो।
फाइनालि मोनबाय एम्बु बेदरा नै दा जानायाव सुरु जाबाय आरोना नै बरिया गोमो गोमोखा नै नोंथांमोनहाबो नुबा जानो लुगैगोन रानबाय नै बरिया नै सोखावखानोसै जानाया फाइनालि जाखांबाय नै हाराया ओमफ्राय सासे एसे दंबावो खुन्थाइजों नै फाइनालि अके सारायाबो खालि जाबाय दिनैनि भिडिअआ बाय बाय इसिबाङावनो नै ओंखाम जानायनो बाय बाय